아버지의 아빠 나에게 소망 승리가 세부 아빠 이거 방면에 이거 쓰기나 아빠 승리고 dunia 친구들 우전세 아빠 이 아빠지 만큼 프로그램을 세부에 바짝바람들 아빠 승리 가시고 아빠 बेबायदिनो दिनैनि प्रग्रामफोरखौ मावफुंनायाव हेफाजाब खालामदों आफानो दैदेन फायदो जोंखौहाय हेफाजाब खालाम आफा दिनैनि बे गासै जों प्रेजेन्ट नङासै आफा जोंनि नियम गथायसै आफा नों जोंखौ नाजावनानै नों आफाजों साफ्रोमखौबो नोङो आरो बाहायजाथाव नाजावजाथाव जानायफोरबायदि नों जोंखौ हेफाजाब खालामदों हामबायदों आफा नों बे सायाव गासैबो मिथिगौ आफा बे गुसुं गोरलै आरो सुजि साफ्रोमनि जिबनखौ जोंनि गासै गोसोनि बाखि समफोरखौ आफा नोंनि आथिंखौ दिखांनानै बेयाव जोंखौ बाखि फैनो सानसे मुक्तिदाता जिसु ख्रीष्टनि मुङाव बिबाय आमेन